बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनै जोङो जोंनि जिथु न' गोदान बेयाव दंफैलायो आरोना नै मिरिना फैदों मिरिना बिमाबो फैदों माने फैनायनि जाहोनानो जाहैबाय हौवाफोरा जोंना खुसिया बोननो होननानै फैदों आरोना दा बेसे मोनबोयो मिथिला जायखिजाया इसोर फैदों नालाय ओमफ्राय जोंबो हिन्जावफोराबो फैफाबाय आरो जोंबो थांफानि होननानै दा ओमफ्राय जोङो सानजौफुनि जानायखौ संनानै लाबोखादों आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम नैलाय मिरिना बिमाबो दंफैयो नाहरदो मिरिना बिमा मिरिना बिफा नासुना गासिबो फैजोबदो थाइजौखौनो जानोसैहाय लोगोफोर गोथां नोंबा आद्रा बारा नै मिथिदां मैयानो बायनाय मायानो फैदोंमोन बायनानै गोदै नंगौना नङाबा मैया थाइसे जानाया गोदैथारमोन गोदै नङा नायनि र' गोदैना गोदै साखिनायनाय साखिनायनानै खोन्था ओंख्रिखौ साखिनायनाय बायदि दालाय ओंख्रिखौ साखिनाया होमबा जोङो बिदिनो साखिनायनो होबाय आरो आङो गोदैथार थाबायनानै थांदो र' गारिया दङ एवनो Mirina. Lina kali mana Lina? Oh Lina, Lina, Taijau japai. Taijau. Siapa yang sama mbak? Taijau loh. Taijau dah. Kamera mesin saya ini. Boro. Boro kamu deh hai. Sot. Kita apa sih ya? Loh, kita apa sih? Sure. Boro kamu deh hai, itu Boro. Di Boro kamu deh. Nah, bener tangra makanya. Sisa sebai. Oka sisa sebai. Isi mun kena ini? Mungkin deh. Oka nanti siapa nih? Mencap demen hai. Nah, ini? Hai beng ha kasih dong oh. Kamu jangan sih lagi per. Niरामिस फल जों आलु ओमफ्राय थाइबें एसे हाबाय बुद एवनाय नङा सरि बुद नङा मटर एवनाय ओमफ्राय माबा मा होनोमोन इखो माबा मान्दिया एवनाय बानलु सिब्र ससे लाबाय अखा हानायाव ओंखाम जानानै दा माबायदि मोनदों नोंसोरो मोजां नांदों थाइसेयालाय मोजां नांदों बेखिनि ओंखाम जानायाव एसेबां गोबाव नांगौ नोंसोरनो थांनो ओंखारबायहाय लोगोफोरजों नै सोजोबबाय गासिबो न'आव थांनानै मोजाङै सुसिगोन आख्लायजोबनाल' लाबाय गिलासा इसानि जसना लानि ओमफ्राय नै जगाबो जसना लानि कुकारा इनो ओंखामा एसे आग्लायबाय लादो कुकारखौ नो र' जगखौ हैना फैनि आङो अ इ ससमिना जानि इ माबाया संख्रि थेमाया इसानिसो जानि नोङो इखौबो सोनो बावनाङा आरो दा हनै आं इखौ हैना फैनि दे इसानिसो इयो थांनिसै गस्ला गानदो ना इदिनो थांगोन लाजिलाय न'खौ उल्थायना थाबावलायो नायनाय आं हालाहाय मेरिना मेरि थांसै ना मेरिनाया आबैसो थालांदो दे मेरिना आबैसो थालांदो दे नोङो गाबोन लांफैगोन दे मेरिना टाटा मेरिना जों थांसै Mirina tata, bimak tang lain badannya ngapa lagi nih? Tata sudah naik lagi, nani tata.
मेरिना नै इखो खाना गालाङाबा माने मोसौफोरा माने हाबलाबायनानै थायोनो ओंखायनोथ' खानानै दोननोसै गाग्लिजोबनानै थाङोना मोसौ एगारनाया खार एगारनाय ना मा होनो ओंखायनोथ' इदि खाना गालांसै माने हाबनो हायै बायदि गाहाय जागोन संना मोनसे खाबावनांगोन औवाखौ नै ओरैहाय गोजौआव दे खानानै फै जों लामायाव थांनो दे गारियाव